गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबा जाबाय मैया 28 सेप्तेम्बर खालारखालि सिमेन्ट सापुरिनि सतीश बसुमतारी बर' गोजौ फरायसालियाव सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि 46थि मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे हाबाफारिया फारियै बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनायनिफ्राय जागायनानै मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि सावगारि एरनाय बादायलायनाय, गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनि फराय बिजाबाव थानाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनि सोंथि बादायलायनाय आरो फरायसालिमानि फरायसाफोरनि गाव सोरजिनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो गेवलां मेलनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंजायो। बे हाबाफारियाव सिमेन्ट सापुरि ओनसोलाव थानाय गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि, फरायसालिमानि फरायसाफोर आरो गामिनि गामि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदों। खुलुमबाय, आं रैरुप नार्जारी। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गुदि फरायसालिनि फरायसाफोरनि सावगारि एरनाय बादायलायनायाव सेथि बान्थाखौ हसं बर' गुदि फरायसालिनिफ्राय मुस्लिम मानिक बर', सिमेन्ट सापुरि बर' गुदि फरायसालिनिफ्राय थरायना दयाति बर', नैथि बान्थाखौ सिमेन्ट सापुरि UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय मुस्रि सुमुगायारि, मणिपुर बर' गुदि फरायसालिनिफ्राय थरायना सुलबुलि बसुमतारी, थामथि बान्थाखौ हसं बर' गुदि फरायसालिनिफ्राय निखिल बर', सिमेन्ट सापुरि बर' गुदि फरायसालिनिफ्राय थरायना नमिला बर'आ मोननो हादों। गेजेर फरायसालिनि फराय बिजाबाव थाखानाय दारेन्द्रनाथ बसुमतारीनि खन्थाइ जोंनि उजिनाय हा बिमा खन्थाइखौ आवरायनानै सेथि बान्थाखौ मोननो हादों। SP बर' गोजौ फरायसालिनि फरायसा खोमथागोरा बसुमतारी, नैथि बान्थाखौ मोननो हादों सिमेन्ट सापुरि UN एकाडेमिनि बिबिका बर', थामथि बान्थाखौ मोननो हादों SP बर' गोजौ फरायसालिनि फरायसुलि जिमि बर'आ। गोजौ फरायसालिनि सोंथि बादायलायनायाव सेथि बान्थाखौ सिमेन्ट सापुरि UN एकाडेमि आरो आहाम बोराइ बाथौ इंलिश स्कुलनि फरायसाफोरा मोननो हादों। नैथि बान्थाखौ SP बर' गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा आरो थामथि बान्थाखौ आलारि गार्ल्स बर' हाइ स्कुलनि फरायसाफोरा मोननो हादों। फरायसालिमा थाखोनि फरायसाफोरनि थुनलाइयारि बादायलायनाय गाव सोरजिनाय खन्थाइ बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोननो हादों सानसुमा रामसियारिया, नैथि बान्थाखौ मोननो हादों बिराज सरगियारि आरो थामथि बान्थाखौ मोननो हादों अजित बसुमतारी आरो भूमिका बर'आ। बे मेलाव गाहाय बुंथिगिरि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा सुरेन्द्र कुमार बर'आ बाहागो लानानै बर' हांखो सोमावसारनायनि जारिमिननि सोमोन्दै बिबुंथि लाखिनाय जायो। बे मेलाव बाहागो लानानै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सनेस्वर बसुमतारी बिथाङा हाबाफारिखौ मानो लानाय जादों आरो थांखिया मा बेखौ बुंथिलाङो। 28 सेप्तेम्बरखौ फालिनाय जायो। मानो फालिनाय जायो होनना बुंनो थाङोब्ला जिहेतु जों मोनसे हारिया गावनि राव थुनलाइखौ फेहेरनांगौब्ला जोंनि गेजेराव मा नांगौ जाहैबाय बिजों नांगौ आरो बिजोंनि थाखायनो जोंनि माखासे बिर जोहोलावजोफ्रा 28 सेप्तेम्बराव 1947 मायथाइनि 28 सेप्तेम्बराव आगोमा जिउखौ खोमानो गोनां जाहैदों। बेफोरबायदि बे जायफोर बिर जोहोलावफ्रा बे बर'नि बिजोंनि थाखाय रमान हांखोनि थाखाय जा जिउ गारलांबाय बेसोरखौ जों नोजोर बोनानै दिनै बे 28 सेप्तेम्बरखौ फालिनाय जायो। आरो बे 28 सेप्तेम्बरखौ जोङो फालिनायजों लोगोसे जेरैहाय जोङो कलेज लेभेलाव जोङो गाव सुजुनाय खन्थाइ आवरायनाय, गावनो सुजुनानै खन्थाइ आवरायनाय, लोगोसे हाई सेक्सनाव कुइज एबा सोंगाब सोंनाय आरो एम इ सेक्सनाव खन्थाइ आवरायनाय आरो लोगोसे गुदि थाखोआव जोङो सावगारि एरनाय जायगायावनो सावगारि एरनाय बे बादायलायनायखौ जोङो आखायाव लादों। थारैनो दिनै जोङो बेबायदि माखासे थांखिफोरखौ लानानै जोङो बे नैबे 28 सेप्तेम्बरखौ फालिनाय जादों। बे मेलाव दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि सबिन सरगियारिया मुंख्लं सानखौ फालिनायनि सोमोन्दै गुवारै बुंथिलाङो। सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफाद आरो जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा खौसेयैनो दिनै लोगोसे 40थि मुंख्लं सानखौ दिनै SP बर' गोजौ फरायसालियाव फालिनो लादों। बे मुंख्लं सानखौ मानो फालिनो लादों होनना बुङोब्ला गोलाव समनिफ्राय बोसोरनिफ्रायनो
जेब्ला 1952 मायथाइनि 16 सेप्तेम्बरनिफ्राय बर' थुनलाइ आफादा जोनोम मोननानै दिनै जोंनि बर' हारिनि राव हारिमुखौ जौगानो थाखाय आरो मोनफ्रोमबो फरायसालियाव बर'नि जा रावखौ गनायथि मोननो थाखाय आन्दलन खालामबोदोंमोन। बे आन्दलना 1973 मायथाइनि 20 सेप्तेम्बरावनो जागायदोंमोन। बै 20 सेप्तेम्बराव जागायनानैनो दिनै जोंनाव माखासे जोंनि बर' थुनलाइखौ मोजां मोनग्रा, बर' हारिनि सानग्रा, बर' रावखौ फोथांग्रा बिथांमोना गासै 18सा मुंख्लं जादोंमोन। बै मुंख्लंमोना फारियै जेरै अमलाराम बर', शिबराम बर', दिन बर', कामेश्वर गयारी, मंगल सिंह गयारी, बुधबार बर', खनसाय बर', निधिराम बसुमतारी, अजेन्द्र बसुमतारी, सम्बार बसुमतारी, आनजिलिस बाग्लारी, हायथा बाग्लारी आरो बिहुराम बाग्लारी, नारायण नार्जारी आरो पानिराम दैमारी। आरो बेनि अनगायैबो बे 15था मुंख्लंफोरनि अनगायैबो 1990 मायथाइनिफ्राय राजखान्थिनि जाहोनाव मुंख्लं जाबोनाय, जेरै जों हमनांगोन गिबियावनो जोंनि बिहुराम बर', जों जायखौ जोङो बैसागो बर' होननानै बुङो। बिहुराम बर'आ 1990 मायथाइनि 27 सेप्तेम्बराव मुंख्लं जालांदों सुथुरनि आखाइनिफ्राय। नाथाय बिथाङाबो जेब्ला जोंनाव 1940 मायथाइनि मागो दाननि 1 अक्ट'आव बेंसिमारि गामियाव जोनोम मोननानै जोंनि बर' राव थुनलाइनि थाखाय जोबोद खामानि मावबोदोंमोन। आरो बिथाङा गावनि फोरोंगिरि मावनायनि अनगायैबो बर' थुनलाइखौ लिरदोंमोन, बर' थुनलाइनि थाखाय गोबां हाबाफारि लादोंमोन। आरो मंगलदै जिल्ला आफादनि बिथाङा नेहाथारि जासेयावबो जोंनि बर' साहित्य सभानि बिथाङा नेहाथारि जादोंमोन। आरो बे नेहाथारि जानायनि उनावबो बिथाङा दिनै आफादगिरि जाबोदोंमोन। आरो आफादगिरि जाखांबावनायनि उनावबो बिथाङा जोंनि बर' थुनलाइखौ सोरजिनो थाखाय, बर' माहारिनि गेरेमसा हारि दानो थाखाय बिथाङा नेहाथारि महर मोननानै गोबां खामानि मावबोदों। आरो बिनि अनगायैबो जोंनाव सुथुरनि आखायाव अलखद समाव जिउ गोमालांनाय जोंना बिनेश्वर ब्रह्म, बिथाङाबो जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां लिरना गालांबाय। आरो बेनि अनगायै जोंहा जगेन्द्र दैमारी, बिथाङा 2007 मायथाइनि 11 जानुवारियाव मुंख्लं जादों, अबथिरा बिथाङा जिउ गोमालांदों। थिग बिथांमोननि बै जोंनि बर' हारिनि समाजनि बर' दानो नागिरनाय, बर' रावखौ फोथांना लाखिनायाव जा खामानि मावबोदोंमोन, बै खामानि मावबोनायनि थाखायनो बिथांमोननो जों दिनै बिथांमोननि जिउखौ सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होनना जोङो दिनै माखासे हाबाफारि लादों। थिग दिनैबो जों दिनै नैबे सिमेन्ट सायपारि बर' प्राइमारि थुनलाइ आफादनि हेफाजाबजों लोगोसे जुनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों जों दिनै दुलाराय भारतनाङै जा मुंख्लं सानखौ फालियो, थिग बिदिनो दिनैबो जों दिनै सिमेन्ट नैबे एसबि बर' गोजौ फरायसालियाव सिमेन्ट दख'रा बर' थुनलाइ आफादनि हेफाजाबै फालिनाय जादों। बे मुंख्लंफोर फालिनायनि थांखिया बेनो। बे हाबाफारियावनो थादुनियानि बर' गुदि फरायसालिनि फोरोंगिरि पुर्णेश्वर बसुमतारिया सावगारि एरनाय बादायलायनायनि बिजिरगिरि महरै नुजाथिफैनानै जाखांफुनाय फरायसाफोरनो इयुन जिउनि जाफुंसार जाहैनाय आरो जायफोर फरायसाफोरा गुबुन गुबुन बादायलायनायाव बान्था मोननो हादों बिसोरनि इयुन जिउआव जाफुंसार जागोननि थाखाय बुंथिलाङो। बे बोसोरनि 28 सेप्तेम्बर मुंख्लं सान फालिनायाव जोंनि सिमेन्ट सापरि प्राइमारि बड' थुनलाइ आफादनिफ्राय जा दिनैनि बे मुंख्लं सानखौ फालिनायाव जा आफाद खुंदों, बे आफाद खुंनायाव जोंनि फोरोंगिरिफोरनिफ्राय जोबोद गोजोननाय। मानोना गुबुन बोसोरफोर बायदि देग्लायनि बोसोरावबो बेबायदिनो बादायलायनायजों लोगोसे जोंनि रावनि थाखाय, जोंनि बर' सुबुंनि रावनि थाखाय, रावखौ रैखा खालामनायनि थाखाय जायफोर सुबुङा दिनै मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं जालांनायफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे सिबिनायजों लोगोसे दिनै जोंनि बे प्राइमारि बड' थुनलाइ आफादा गोबां हाबाफारि लाफादों। बे हाबाफारि लानायाव दिनै बर' गुदि फरायसालिनि थाखाय सावगारि एरनाय बादायलायनाय, गेजेर फरायसालिनि थाखाय खन्थाइ आवरायनाय, थिग बिदिनो गोजौ फरायसालिनि थाखाय कुइज बादायलायनाय, लोगोसे कलेजनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गाव गाव सोरजिनानै रनसायनाय खन्थाइ आवरायनाय, बेखौ दिनै हाबाफारि लानायाव जोबोद गोजोननाय फैदों। आरो बहाय जोंनि फरायसुलि बिथांमोनाबो दिनै जोबोद गोजोननाय नुनो मोनदों। बे गोजोननाया बिथांमोननि थाखाय इयुनाव माबा मोनसेबाबो लाबोनो हागोन। मानोना बेयो दिनै जोंनो मोनसे बे जोंनि खुंनाय बेलायाव गथ'फोरनि मोनसे थुलुंगा फैदों। जिहेथु जों
खन्थाइ आवरायनो रोङिया दिनै खन्थाइ आवरायनो गोसो जानानै गुदुं जानानै खन्थाइखौ आवरायनो फैदों सोरबा खन्थाइ लिरफेरै मानसि गथ'आबो दिनै खन्थाइ लिरदों दिनै सावगारि एरफेरै गथ'आबो सोरबा बायदिया सावगारि एरनानै दिनै गाव गावनि रोंगौथिखौ देखायनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बियो इयुनाव जोंनि गथ'फोरखौ जेब्लाबो बेबायदि खुंबाय थालाङोब्ला हयथ' जौगानायाव मदद खालामगोन जोंबो बेबायदिनो दिनै सावगारि बादायलायनायाव बड' गुदि फरायसालिनि बे बर' गुदि फरायसालिनिफ्राय जों दिनै सावगारि बादायलायनायाव जोङो बिजिरगिरि हिसाबै जोंखौ बिबान होदोंमोन बे बिबान होनायाव जोङो सायख'नानै मोनदों सेथियावनो दङ जोंहा मुस्रि सुमु गयारि बिथाङा UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय थाखोबा फरायनाय गथ' बियो सेथि बान्था लाखिनो हादों सेथि प्राइजखौ लाखिदों आरो बेजों लोगोसे सेथियावनो जोङो रानबावना होदों सानै सानै जोङो बेखौ लानाय जादों बे सेथियावनो दंबावो जोंहा मिस दयाबती बर' सिमेन्ट सापरि बड' LP स्कुलनिफ्राय क्लास 4आव फरायनाय गथ' बियो बेबो बिथांखौबो जोङो सेथि बान्थायावनो दोनदों आरो नैथि बान्थायाव जों लाखिनो हानाय गथ'खौ जों बाव सायख'नानै मोनदों बेबो सेथिना ओमफ्राय नैबे मुस्रि मानिक बर' बे बिथांनि फरायसालिनि मुङा जाबाय हसं बर' गुदि फरायसालि थाखो 5नि गथ' बियो बेखौबो जों सेथि बान्थायाव लाखिनाय जादों आरो नैथियाव दङ थरायना सुलबुलि बसुमतारी फरायसालि मानिकपुर बर' गुदि फरायसालिनिफ्राय थाखो 5नि गथ'आ नैथि बान्था लाखिनो हादों आरो बाव जोङो सासे लाखिबावदों थामथि बान्थाखौ मोनदों बिथां निखिल बर' फरायसालिनि मुङा हसं बर' गुदि फरायसालि थाखो 3नि फरायनाय गथ' थामथि बान्थायावनो दंबावो मिस नमिला बर' क्लास 5नि सिमेन्ट सापरि बड' LP स्कुलनिफ्राय बिथाङाबो थामथि बान्थाखौ लाखिनो हादों एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।